हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान ब्लगाव हा गासिखौबो बरायनाय थाबाय। जोंहा दिनै माइ गायदों। आंथ' माइ गायनो हायानो नै जोंहा बाबु फिसा दङ नालाय बाबु फिसानि थाखाय कामला लिंदो जोंहा कामला माने हाजिरा आरोना हाजिरा लिंदो हाजिराफोरानो गायदो आरो थेवब्लाबो आङो न'आव थाबाय थानो बानानै माइ गायनायखौ नायनो होननानै जोंहानि नै बियादै फिसाजोखौ आरो बाबुखौ लोगोआव लानानै बे माइ गायनायखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो थाखाय आङो फैबाय। गोदो बिदिब्ला नोंथांमोना गासिबो नायलांदो जोंहानि माइ गायनायखौ। नै जोंहा राजुआबो फैफादो जोंदो जोंनि माइ गायनायखौ नायनो थाङोनो बेबो नैया। राजु फै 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 राजु फै काम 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 नै खोथियाबो फुगासिनो। बाबु खोथिया फुनानै माबायदि मोनदो दसे बुंलाय। खोथिया फुनानै माबायदि मोनदो बुंलाय। खाथियाव फैबावब्रा खोथियाखौ लाना फै। आं थांनो हायाना बाबु दङ ना। खोथिया फुना माबायदि मोनदो बुंलाय दे। मोजां मोनदो। नों खै आखा फुखो? नों खै आखा फुखो? सारिथा फुबाय। अ नों मोजां गथ' दे। नों मा थाखोआव फरायो? नों मा थाखोआव फरायो? आंना आं माबा आं दलगामपुरि। दलगामपुरि मा क्लासाव फरायो नों? आंना 3 क्लासाव। अ नों खोथियाबो फुनो रोंगौ ना? जोबोद मोजां गथ' दे नों। साबायखर थाबाय दे। फरायनोबो नांगौ खामानिबो मावनो नांगौ दे। नमस्कार पूछते नहीं होगा बार बार क्लास में दलगामपुरि। नै नायलाय दैयानो गैया जा गोरानखा फोथारा मा होनो मेचिनजोंसो बरिं खालामनानै माइ गायनो नांदों जोंहा। मा होनो एम्बुफोरानो थालाना दानि मानसिफोरा एम्बुफोरखौ बुथार बुथार जायो बिनि थाखायनो मा होनो अखा लेंहरग्रा एम्बु गैला नालाय ओंखायनो अखायाबो हाया। नै मेचिनजोंसो नै नै र' आं खाथियाव थांनानै माइ गायनायफोरखौ खोन्थिहैनोसै। दैयानो गैया गोरान राखावखाव हाब्रुफोराबो लदा लदासो माथो। नै नै बैखिनिखौ गायखांबाय आरोना। लाजिदोनो माइ गायग्राफोरा लाजिदोनो। नै गोसोम जाजानो गिनानै जोंहानि बिजावजालिया गस्ला सायाव जोमबावदोसो नायलाय। बिथिं मोखां जाब्रा एसे नायनाय बिथिं नायब्रा मा जायोलाय। समायदोंसो नै बियो जोंहानि आगै बिबोनां जायो। माइ गायदो नै जा समायखादो माइजों खोथियाजों मानसिजों गायनायजों गावदांदांथार। नै बियो जोंहानि बिखुनजो जायो। आयै हाय होनलाय नायलाय बिथिं माबायदि मोनदो माइ गायना? मोजां मोनदो। मोजां मोनदो। हाब्रुआ माबायदि लदा लदा नामा? हाब्रुआबो बे लदा लदिबो गुन्दैबो अखा गैया नालाय बिनिखायनो हाफोरा बिदि जादों आरोना। केरेनो हायानो। दे देग्लाय बोसोराव बिदिनो गायदो खाल मानसि मोजां हाखौ फोमोनना गायगोन दायो। नै ओमफ्राय जोंहा बिहारि बायदेवमोन दङ आरो नै कैसन बा दीदी कैसन बा निमन बा कैसे लगला है दुआनी करके
निमन लगला हा ठीक बा नै कामला लिंदो दिनैयो मा होनो सासे सानै साथाम साब्रै साबा सय सातजोनल' फैदों दिनैयो हायाथ' जा बुरजा दंखायो नै गाबोनसो गायखांगोन दिनै हानाय नंलादां खोमसि खोमसि फैबायना आं बेलासिसो फैबायना बिनिखायनो खोमसि नुदों आरो नै एसे जोमै खोबदों दिनै अखा हानोबो हागौ दिनैयो सा लाबोबाय दे थाब गायदो आंहासो गायनो लुबैसोदों जा समायना नुखायो नायनाय माइ गायनायखौ आरो एसे सोमखोर जायोबाथ' आरो सोमखाङोब्ला जा फोथारखौनो नायनो मोजां नुखागोन साननैसोनि उनाव सियाफोरनि खामानिया माबायदि वाव पानिपुरि नै जोङो मा होनो माइ गायखांनायखौ भिडिअ खालामखांना फैनानै लामायाव पानिपुरि फाननायखौ लोगो मोनफैबाय नै पानिपुरि जानोसै आरो 10 টাকাত কেইটা দিব দাদা? 5টা দিছে। হ্যাঁ কি 5টা সিদিনাখন কি বুলি কয় মোক 6টা দিছে 10 টাকাত 20 টাকাত দিয়ে আৰু কি বুলি কয় এই আমাৰ ভাইটিহঁতে কোৱাৰ দুগুণ 8টা বলে দিছিলে এতিয়া তেলৰ দাম বেছি দে আপুনি তেনেকৈ কৈছে সিদিনাখন 8টা দি দিব দিয়ক 20 টাকা হা 6টা দিব নোৱাৰে সিদিনাখন দিছে এই লৰাবিলাকক দিছে দেখোন এই কি বুলি কয় হা 5টা 6টা নহয় 8টা দিছে সিহঁতক আকৌ আমাক কৈছে 8টা কৰি দিব নোৱাৰে 20 টাকা খুৰাই পিছে দে 6টাই দে পানীপুৰিটো 20 টাকাৰ দে এলে পইচা দংখাই পইচা দংখাই 20 টাকা 5টা করে বেশি আছে তো 6টা খা এর উপর দিব নোৱাৰে এই ভাইটি বিলাক কিয় পিছে 8টা দিছিল কোন ভাইটি এই পৰফি এই এটো মানে মৰম কৰি 8টা দিছিল আমাকো মৰম কৰি দি পিছে নহয় গুটাই মানুহ দিবার গলে কি হ'ব পইচা এটা খোৱা খাই দিলা আৰু হয় নেকি আমিও দুখিয়া মানুহ আৰু হবে এখন হয় দিব হা बियो जिंखा लाबोदों हा दंबावो दां दङनो मोजां नङानो मा होनो मुलि होयो पानिपुरि जानो नागिरदो मा होनो माबाखो बेफोरबायदि नुयोब्लाबो बिनि पानिपुरिया जोबोद गोथाव जायो जाबाय थायो नालाय जोङो बेनिखायनो नोंथांमोनाबो माब्लाबा कपाटिथिं फैयोब्ला बिथांनि पानिपुरिखौ जाना नाय जोबोद मोजां बानायो बिथाङा पानिपुरिखौ दादा আমাৰ কপাটিলে আহিলে মানে আপোনাৰ পৰা পানিপুৰিটো খাব দিছে আৰু এটা লৈ আহে